ना हेलो लोगोफोर नै जोंहा कमला जानो नागिरदों कमला दिना हले बिराद गुसुसु दिनैहाय हेपि मेरि क्रिसमास बयखौबो लोगोफोर नै जोंहा मा जानो नागिरदों बोथोरा गुसुबाबो नारें कमला खाजि जाबावसैसो बन्द'खौनो मोना नालाय दिनै बन्द' मोननायावबो बोथोराबो थान्दा जाबाय होमबाबो जाथारगोन खाजि लगायनानै नै दुन्दिया बानलु सिफ्लेनानै जाथारसै गोथावनो माबायाव थुनानै दोन दे दाननाङा आरो कमला जानो नागिरदों जोंहालाय माथो ब्लग मोनबाय थानो ना जोंहा जोंनियावनो माथो खालायनो लोगोफोर बेखौनो एसे देखायलायबाय आरो जानायखौनो जे सिजोनाव जे मोनो बेखौ जानायखौ खिन्थागोन ना कमला बोथोर दा बोथोरावबो उल्था जोबसो गासिबो गुसुआव गुसु गासिबो गरम बोथोरावसो गरम जोब गासिबो सोर बानायदों दे बेबायदि ना बबे मैगंआबो माथो गुसुआवसो गुसु जोब गासिबो थान्दायाव थान्दा गरमाव गरम जारलासो जायाबाबो जाया थान्दा दिन होननानैबाबोथ' नों बोथोरानो जोबगलायगोन गावनि बोथोराव जायाबालाय जारलासो नङा होमबा लोगोफोर खाजि लगायग्रोनोसै आङो लोगोफोर नायलांबाय थादो बयबो नै फार्स्टआवनो आं बिदि हास' लाजोबनोसै बिदि हास' लानोसै संख्रि बानलु हाबनायनि दुन्दिया संख्रि बानलु हाबनायनि बेगरबो ओंखारो दुन्दिया होलायलायनानै जानोसै कमलाखौ मानसिफोरखौ जि जानाय नुबाय ओंखायनो बिदि लगाय आंबो जानाय लुगैथारबाय दुन्दिया बानलु होलायलायनानै जानाय लुगैथारबाय आंबो जिनो बानलु होलायबावनोसै होबाय आखाइ हालौवो ना मायो गोथाव जानोसै दे नालाय नै बेसेबां गोथाव नुखो आखेस बुरिया जानायसै गोथाव जायोथ' बेखायनोथ' जायोना मानसिफ्रा ओंख्रिसो हरसै उगायखांबाय नालाय जानोसै मासि गोथाव गुसुबाबो जाबायहाय गुसु बोथोरबाबो जाबाय बिरादनो गोदै मोनथारदों बिदिबा लोगोफोर मा होनबावनो फोजोबनोसै नामा आङो भिडिअखौ एसेयावनो लोगोफोर नायनो मोजां मोनग्राफोर आंनि माबाखौबो ब्लगखौबो नायबाय थादो लोगोफोर आङो बेखौनो जाखिनि हायो जा खालायो न'आव जा बाहेरायाव थाङो एसे ब्लग खालाय होगारबाय थागोन दे आं लोगोफोर आंखौबो दाबावलांदो दे बाय बिदिबा लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो लास्टआव आरो बरायबावबाय आरो लोगोफोर अननानै आंनि इउटुब चेनेलखौ नायदो साबस्क्राइब खालाय लाइक खालाय कमेन्ट खालाय दे बाय